बैराथि खौआ गय राननाय हाबाफारि जोंना जायो। जोंनि बियाम बाथौ गौथुमनि लोगोसे जोंनि हारिमु बिफाननि बानजायनायाव जोबोद मोजां मोसानाय बिथांमोना जोंनो दिन्थिगासिनो दं। आंगो हारिनि बेबादि हारिमुखौ गारनानै जों सानफ्रोमबो थानो हाया आरो जों गारनानै थानो साननाया मोजां बाथ्रा नङा। सिबिजाथाव रायजो राजामोन, राव थुनलाइ थायोब्ला हारिमुखौबो नांफागोन। हारिमु थायोब्लासो राव थुनलाइया गोसारगोन। बेखायनो दिनै दावहारु फोथाराव 50 कोटि बोसोरारि लैथोमानि नैबे जौसाङाव मैखोमै नोंथांमोननो दिन्थिदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां खस्थ' सहायनानै बिथांमोना बे हारिमुखौ जोंनो दान होदों। जों साफ्रोमबो गोसो लाखिनाया मोजां। जोंनि हारिमु जों जौगासार होनांगोन। जोंनि राव जों जौगासार होनांगोन। सानफ्रोमबो जोङो जोंनि गावनिखौ मालायफोरनिख्रुइबो साबसिन हामसिन खालामनो जों नाजानांगोन। सिबिजाथाव राव थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजामोन, नैबे समाव जोंनि गोसोआ थारैनो जोबोद गोजोनदों आरो जों गावखौनो गाव जौगाखांदों। नंगौ, जोंनि माहारिनि राव थुनलाइजों जोंनि हारिमुआ बेसेबां समायना, बेसेबां रमायना, थारैनो बाख्नायथाव। जों गावनिखौ बाख्नायनायजों जोंनो गोनां खामानिफोरखौ जों मावनांगोन। जों मान होनांगोन, जों अनसायनांगोन। अब्लानो जोंनि हारिमु, जोंनि राव थुनलाइ बुहुमनि गेजेराव जों लांनो हागोन। जों गाव दावगालाङोब्ला जोंनि इयुना दावगानायनि फारियाव आगान होगोन। साबायखर, बहु धन्यबाद। गावनि हारिमुखौ नांथाबनानै बिथांमोना जोंनो दिन्थिदों।